बर'नि बागुरुम्बा मोसानायनि दिन्थिगिरि होननानै बुङोब्ला अस्ताद कामिनी कुमार नार्जारी। नंगौ, दिनै अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया सोरगोयारि जानाय सान। बिथाङा थांनाय 1998 मायथाइनि 16 मे एबा दिनैनि सानावनो रुंसारि जादोंमोन। थारैनो बर' हारिनि मोसानायनि फारसे अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि गोबां बिहोमा दं। बिथांनि बर' हारिनि मोसानायाव बिहोमा होनाय जारिमिनखौ बुरखाङोब्ला जोबोरै सोमोनांथाव। थारैनो बिथां कामिनी कुमार नार्जारीखौ मानो अस्ताद बिमुंजों गाबज्रियो, बेखौ दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगोन। 1926 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बामोनखुरा गामियाव जोनोम मोननाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया उन्दै समनिफ्रायनो नायजाब खालामनाय, मेथाइ खननाय, मोसानाय मुसुरनायाव जोबोरै आखा-फाखामोन। दिनै बिथाङा बर'फोरनि गेजेराव मुंदांखा महरगिरि जानो हानायनि गुदियानो जादों बिमा थांगालि, बिमायं रत्नेश्वर बसुमतारी आरो नायजाबनि गुरु दारेन्द्र बसुमतारीनि अननाय आरो बोसोनाव। गावनि रोंगौथिजों अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया सोनाब बेंगल आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफ्राव बर'नि मोसानायखौ फोरोंहैदोंमोन। बिथांनि दैदेननायावनो 1957 मायथाइयाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ दिल्लीयाव सुबुंखान्थि सानाव दिन्थिफुंनानै भारतनि मादावनो सेथि जायगा लानो हादों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि मोसानाय मुसुरनायखौ नुनानै भारत सरकारा 1981 मायथाइयाव संगीत नाटक एकाडेमि बान्थाखौ गथायनानै होयो। जोबोरै मख'नाया गोनांदि भारतनि ट्राइबेलफोरनि गेजेराव गिबि संगीत नाटक एकाडेमि बान्थाखौ अस्ताद कामिनी कुमार नार्जारीयानो आजावनो हाजेनदों। गावनि रोंगौथिखौ लानानै बिथाङा बर' हारिनि मोसानायखौ दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, कर्नाटक, गवा, हायद्राबाद, आन्दामान, उरिष्या बायदि जायगाफ्राव दिन्थिफुंहैदों। बेफोरनि अनगायैबो गुबुन मोनसे रायखांजाथावना बाथ्राया बेबोदि भारतनि गिबिसिन हादरगिरि राजेन्द्र प्रसादआ जेब्ला आसामाव फैदोंमोन, बे समाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया बर'नि मोसानायजों क'क्राझाराव बरायदों। बेबादिनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि बर' हारिनि मोसानायखौ गोजौ थाखोसिम लांनानै थांनो नाजानाया गोबां सानख'हायै। बर'फोरनि दोरोङारि मोसानायफोरनि गेजेराव बागुरुम्बा मोसानाय, मोसाग्लांनाय, नासिना, बैराथि मोसानाय बायदि मोसानायखौ अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया गिबियै दिन्थिफुंदों। बेबादिनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया बर' हारिनि गेजेराव होलांनाय बिहोमाखौ बुंफोरनानै फोजोबनो हाया। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।